खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि फुंजा बरगायारि ब्लग्सआव आरो फिन खनसे बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो बोराइ बाथौनि अननायाव आरो नोंथांमोननि अननायाव मोजाङैनो दङ। दिनै गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ सान नैथि मंगलबाराव आङो नोंथांमोनखौ बरायहरबाय। मानो होनब्ला बोराइ बाथौनि अननायाव नोंथांमोनहा मोजाङै मोजां जिउ खुंलांनो हायो आरो आंबो बोराइ बाथौनि अननायाव मोजाङै मोजां जिउखौ दैदेनलांनो हायो। बेखौनो आसा खालामो आङो दिनैनि गोथार बाथौ सानाव जाहाथे नोंथांमोनहाबो बयबो बोराइ बाथौखौ दसे सम सुंग्रिहर बाथौआवहाय जेवारि सावनानै नोंथांमोनहा बोराइ बाथौनिसिम आर'ज खालाम। बेखौनो आङो आसा खालामो आरो फैदो बिदिब्ला नोंथांमोनहा दिनैनि गोथार बाथौ साना मा रोखोम बबे जायगायाव मा रोखोम फालियो एसे नायलांदो आरो बबे जिल्लायाव बबे बियाबाव माबायदि गोथार बाथौ सानखौ फालिगोन बेखौ नोंथांमोनहाबो आंनो कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो। फैदो बिदिब्ला। दायो आङो इउनिभार्सिटि खाथियावनो आरो मा होनो सासे रुफास्रि मेडाम हाज'वारि सारनिनो फिसाजो बिथांनि न'खराव दंफैयो। इउनिभार्सिटियाव एसे बाथौ सानखौ माबायदि खालामो थांसै। आदैबो दंफैयो नै जोंना। खुलुमबाय आदै फुंबिलिनि। आदै ओरैनो गोथार बाथौ साननि फारसे आंनि भिउवार्सफोरनि सिगांसिम एसे बुंहरनो हागोन नामा आदै? गोथार बाथौ सानखौ जोङो मा रोखोमै खुलुमनांगौ, मा रोखोमै सिबिनांगौ? दिनै नैथि मंगलबार माग दाननि 23 जानुवारि 2024 मायथाइनि बे गोथार फुंबिलि समाव गोथार बाथौ साननि आंनि गोरबो सिंनि साबायखर बावबाय आरो बयनोबो अननाय सिबिनाय बावहरबाय। दिनैनि बे गोथार समाव जों गाव गावनि न'खराव बाथौ सिबिनाय खुलुमनाय आर'ज गाबनायजों लोगोसे रायजोनि बायदिसिना हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो आं बड'लेण्ड इउनिभार्सिटि सेराव जोंहानिनो फिसाजो डक्टर रुफास्रि हाज'वारि आरो बिजामादै डक्टर फागुना बरमहरियानि ड्रयिं रुमाव दंथ'यो। बिनिफ्राय ओंखारलांनानै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बाथौसालियाव फुजिनाय सिबिनाय बावनाय थिनायनि हाबाफारि रायसनगिरि महरै आसारि महरै आं बाहागो लागोन। बिनि सिगाङाव बयनिसिमबो आंनि गोरबो सिंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ आरो जासिहरबावबाय। जों दुलाराय बाथौ गौथुम आफादनि दानानै लानाय नेमखान्थि बादियै गाव गावनि बाथौ थानसालियाव गाव गावनि मावख' एबा फसंथानाव फिरफिला बिरहोनाय आर'ज गाबनाय गोथैसि बावनाय हाबाफारिखौ लानाय जायो आरो बेबायदियैनो जोंबो बेवहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव खुंनायनि थाखाय लाहार फाहार खालामदों। गोरबो बावनानै आर'ज गाबनाय सिबिनाय खुलुमनायनि गेजेरजों जों आफा बोराइ बाथौनिफ्राय अननाय बोर थुलुंगा सारस्रिनाय मोननो हायो होननानै जोंहा फोथायनाय दं। मानोना फोथायनायानो गुदि, बिस्सासै आदिमुल। बे फोथायनायखौ लानानै जों आफा बोराइ बाथौखौ सिबिनाय खुलुमनायनि गेजेरजों दुलाराय सुबुं समाजनि गाहामनि, नसुं सेरनि, न'खरनि आरो गावनि हामलायथि हास्थायनानै अनसायनानै सिबिनानै जों जोंनि थांखि बे थांखि हाबाफारियाव आवगायलांनांगौ। हाबा हारिमु रैखा खालामनानै जाहाथे जों खामानि मावलांनो हायो, बिनि थाखाय दिनैनि बे गोथार सानाव जों समायखिरा लानांगौ। गावनि थांखि बिथांखि हाबाफारि मावफारि गोरबो मिजिं गावनि जा मिशन बा एम्बिशन जाफुंसारो, बिनि थाखाय जोङो दिनैनि सानावनो समायखिरा लानांगौ आरो बेबायदि जों आवगायलांनांगौ। गोजोननाय थाबाय आदैनिसिम।
खुलुमबाय आदै दे। इउनिभार्सिटि मोनफैबाय नै। गिबि हाबाफारियाव जोंहा फिरफिला बिर होनाय बे फिरफिलाखौ जोंनिनो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुम आफादनि आफादगिरि थुलुंगा बर' बिथाङा बिर होगोन। बेनिखायनो आङो बिथांखौ गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय आं गावनि गोथार सिनायथिखौ होनायजों लोगोसे जोंनि मान बावनायखौ नाजावनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो नोंथांनि आलायखुंग्रि बाथौ आर'ज हान्जा बे आर'ज हान्जाखौ आङो मोजाङै मोजां जों औवाबारि होननाय बासबारियाव रुंसारि रुपनाथ ब्रह्मनि थैनाय सान असिला लानानै आरोबाव गोथार बाथौ साननि असिला लानानै जों आर'ज हैदोंमोन। बेनिफ्राय बागानसालियाव थानाय बाथौसालियाव खावसे थाबोनानै जों नैबे बड'लेण्ड इउनिभार्सिटि